आसाम विधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव UPPL हान्जाखौ जोङो मेगन खालियै नुनाय नंलिया। UPPL हान्जाखौ जोङो नायनो होनब्लाबो जोङो मेगन गोजायै नुनाय नंलिया। UPPL हान्जाया आसाम विधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव ओरैबायदि फिसा जासिगोननो UPPL हान्जाखौ नायनोब्ला जोङो माइक्रस्कप लानानैसो नायनो गोनां जासिगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों अनसुमा रामसियारि बिथाङा। अनसुमा रामसियारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला अनसुमा रामसियारि बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना मा सानदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। फैबाय थानाय इलेक्सनावथ' मैखोमै बाहागो लागोन। दाखालि MCL आवबो मैखोमै बाहागो लाखादों। जों देरहागोन, खिन्थु जों सानबावदों साबसिननिफ्राय हामसिन भट आदाय खालामबावनो हायो नामा। रायजोफोरखौ जोङो मोजां जे जोंनि मोनबा गेरान्टिफोरखौ जोङो जेरैबायदि मावफुंदों, दा बेखौ जों रायजोफोरनिसिम मिन्थिहोगोन। थारैनो बिथांमोना आरो होमबाना जोंनो भट होबावगोन, मैखोमै बिफाव लागोन। बे मावाखैब्ला बे जाय बखिग्रा बे सोर बानायनाय लामाजों आप डाउन खालामदों बिथांमोना जुदि BPFखौ बिदि बुंदोंब्ला बे गिदिर बे कमिउनिटि हल अबा अडिटोरियाम अबेयाव बिथांमोना मिटिं खुंनो मोनखो। आरो BPFआ जेबो खामानि मावाखैब्ला दिनै बे डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो हेडक्वार्टारा मानो गायसनजाखो। जेराव जोङो उदालगुरिनि बासिन्दा हिसाबै बेखौनो बुंनांगोन, जों मंगलदै थांनांगौ जायोमोनलै मोनसे समाव। दा जों उदालगुरियावनो हनै न'नि ओंखाम गोजां जानानै अफिसियेल खामानिफोरखौ मावजोबनो हायोना। बेल' नङा, मोनब्रै डिस्ट्रिक्ट क्रियेट खालामदोंब्रा BPFआ, हाग्रामा महिलारि सारा गोबां मावदों। बिथांमोना ओरैनो बुंगासिनो, पइन्ट गैया, कन्टेन्ट गैया। माबायदि रायजो राजाफ्रा गोख्रोङै बाहागो लागोन? अन्थाइखौ, जिउ गैयै अन्थाइखौ केन्डिडेट होबाबो देरहाखायो। रायजो राजाफ्रा मोनदोंना मोनबा गेरान्टिखौ। आरो नै लेन्ड पार्टआ इलेक्सननि उनाव होनो थांगासिनो। होगोन, रायजो राजाफ्रा बिराद मोजां भट होगोन। बेखौनोथ' आं बुंबायब्रा नै आदा। जिउ गैयै थरसे अन्थाइखौ केन्डिडेट होबाबो रायजो राजाफ्रा भट होगोन, खुनु खोथा गैया। आरो बिजाथि फोसावबाबा नायब्रा प्राइमारिफ्राव माबायदि बमा गावो माबायदि, बे नुलांबाय थागोन आदामोन नोंसोरो। नै मोनसे खोथाखौ स्पस्ट जानाया मोजां आदामोन दै, रायजो राजा बिथांमोनसिम बेखौनो फोरमायनो नागिरदों। दिपेन बर' बिथाङा गोदोनिफ्रायनो UPPL खालामग्राखा आरो बिथाङा UPPLखौ गोदोनिफ्राय सापर्ट होखायो हिसाबै दा बिथांमोननि भटखौ जों मोनसेबो मोनखाया। दा दिपेन बर' बिथाङाबो फिल्ड गैया नङा, फिल्ड दङ। बे UPPLनि जेसेबांखिनि भटार्स बेखौल' मोनगोन। खिन्थु मोनसे खोथाखौ बुंनांगोन, दिपेन बर'आ नों जेसेबांखि निउ फेस लानानै फैया मानो, दा खोथाया बेनो स्पस्ट जे जोङो थांनाय MCLA इलेक्सनाव UPPLखौ जोङो किक आउट खालामनो हादों। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव क्लिन सिट जों खालामनो हादों। डेट मिन्स जोङो जायखि केन्डिडेटखौ होआ मानो दिपेन बर' बिथाङा जोंनि केन्डिडेटजों जेनगोना बे खाथां। 17 घन्टानि खामानि मावदों, 22 बोसोर, बे खोथाया नंगौ। नाथाय बिथाङा पार्टिकुलार मोनसे जाथिनिल' मावदों। दा राजनितिकआव आगान होबाय जेब्ला बिथाङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनांगोन, खिन्थु बेखिनि क्वालिटिया दिपेन बर' बिथांनाव गैया। अबे दोलोआथो जेनगोन होननानै बुंनानै लायो, गासिबो देरहागोनखौनो होनगोन ना। बे नाय, बे दाख्लै फार्स्ट फेज होबायना केन्डिडेटखौ बिसिना, बे जेनजोबखानायसो। आंथ' सानदोंमोन जे बिथांमोना गेलेयाबा साबसिनमोन नामा। बे गैया, UPPLआ गोदोखाबाय। आरो आं दाख्लैनिफ्राय गले बुंगासिनो, इलेक्सननि उनाव माइक्रस्कपजोंसो नायनांसिगोन बे बुस्थुखौ। एकदम बिराद गाज्रि लेभेलाव थांबाय बिसिना, जेनजोबगोन बिसोरो। ओरैनो खुगायाव बुंगासिनो जों देरहागोन। ग्राउन्ड लेभेलाव जिर' जाजोब्बाय। उल्था हालामनाया नै नाय, बिथांमोननि जेसेबांखिनि मेम्बार्सफोर दं, सापर्टार्सफोर दं, UPPLना फैजोबसैलाय साननैसो उनाव। खोथाया बेनो जेबो जिर'खा मोनसेबो देरहाया। आरो नै प्रमद बर' बिथांनाथ' नोङो पजिसनानो थोआ, मोनथाम दायो। रायजो सभायावबो दाख्लै आनकन्टेस्ट थांनानै थाखाबाय, लोगोसे MCLAबो आरो MLA नांबावगौ बेनो। बे होमबा बे हारसिंल' बे मा UPPLआव बेफोरबायदि गोरों मानसि गैयामोन नामा। आरो दा बे नै जलेन दैमारि बिथांखौ किक आउट खालामबाय। जलेन दैमारि बिथाङाबो रायलायगासिनो BPआव फैनो होननानै, जों लाथ'वाखै, साननैसो जों फोसावगोरनि, बेनि उनाव जों लागोन होननानै। पजिसन थोआ प्रमद बर' बिथांनो, गैया बे जाया। BPF अजस्र दंखायो, जय भारत बे सबसे लास्टआव थाहैगोन नाय। भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनिफ्रायबो गाहायावसो थाहैबावगोन बिसोरना, गैया, बारा मोना। पाब्लिसिटि जाखो माथो जाखो। बे नों ग्राउन्ड लेभेलाव बिसोरनाबो जिर', गैया। जोंना BPFआनो उइनार। 15थायाव जों 15था ND हिसाबै जों देरहाजोबगोन, खाथां।